गेजेर गेजेर हाबबोदों जों हाजो सेराव मा दाउ थायो हाग्रा गेजेर गेजेरनि लामायाव बे गोजौआव गाहायाव नै बियो गोदानथारसो नै मैदेर खि लोगोफोर जों दायो नै सोरगोफुर थांनो ओंखारदों गारि लाबाय सोरगोफुरियाव फैनि ओरै ओंखारबाय नै लोगोफोराबो जमानो थांना फैनोसै दसे सोरगोफुरि नायना फैनि नैथिं दङ नै थिं सासे ओमफ्राय ओइथिं दङ बिसोर थांगोन आरो ओइथिं बाइक लाना फैगासिनो सासे थांसै आरो जोंबो दा बेरायना फैनोसै जों दा सानैजों थांसिगोन आरो गारिया बोरायनायसो जोंना गारिफोरानो नायना फैनोसै Hi guys. Tuh. Nih. मोनहैसिगोन आरो 5 मिनिटसो नांबावगौ मोनहैनो नैबेया जाबाय सुनिबार बाजार जायो जालाङाव नै सिगाङाव जोंना दखानाव हाबदों मा लायो लासिगोन बबाव मोनो इयावनो मोनबाय आंबो जों नै बेबायनोसै आरो नै गामि हाबबाय सोरगोफुरिनि बेखिनिया नै हाग्रा जाहांबाय गोथां जाहांबाय नै बैसागु खाथिनि सावजोब्बाय नै बेनिफ्राय नै बिथिंनिया दुगैग्रा बायदिसिना जायगाया बिथिं आरो पिकनिक जाग्रा पिकनिक सभा बिथिं हाबबाय लामायाथ' बेनोसै हाजोनि लामा अन्थाइजोंनो बुंफबनाय नै लामाफोरा जायगा मोनफैनानै दङ जों दा नै गारि दोननो जायगा लानो नागिरदों अबेथिं दोननाय जायो आं गारिखौ ओमफ्राय बै नैसिमबो फैगासिनो मोनफैथ'वाखै बिसोरो बाखि लोगोखिनिया बबेजों हाबगोन बैयाव होमबालाय फिदिंबोदो जायगाया ओरै थांसिगोन दैया नै आयु एसेबायदि गोजों नै दैया गारिखौ इयाव दोनबाय जों नै गारि बेयाव पार्किं खालामनानै मोनफैबाय आरो जायगाया दोनथ'ना दायो जों ओरै दैखौ बारलांसै बारलांनानै बै नैजों थांगासिनो जोंना लोगोफोरा गासैबो गारिखौ इयाव दोननानै दा जों दैखौ बारसिगोन आरो इथु बारलांसै बारनानै लासै
जों बबेसिम थांनाय जायो ओरै नायलांसै आरो माजों बारखो इसिम बारबाय नोंसोरो ना मोनगोन ना मोनालै ना फट' लादों माबे जे नोंसोरासो मानसिफ्रानो फैनायानो आदां गादां नै मा मोखां सुबायबो नामा हा नै जोंहा जगार बानायगासिनो जगार खालामगासिनो बिसोरो नैयाव दङ आरो जोंना मालफ्रा मा मा दं मा मा गैया खोथा बानायसिगोन बेयाव दङ दै बथल बायदिसिना जाग्रा मेथाइ दङ मा मा जाखो र' एसे जायगाखौ नायग्रोना लाग्रोनब्रा जायगाया ओरै गामि दं बिथिं अखा बोथोर खोमसि जादोंलै नै अखा हाहांनो सिरि सिरि बुंगादानो इन्डायमानाव भिडिअ खालामगासिनो हेलौ हेलौ स्पिकिं बैसागुनि नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय बैसागुनि खेवरां लाना साबसक्राइब खालामना हो बिथांनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट खालामजोब गासिबो हेलौ दायो जोङो बक्स दामनो नागिरदों फङा नोंथाङा मानो दावराव ओइ बिस्टु गुमैखौलाब्रा दे बुंना हो एसे नों लानानै बुंदो जों हांगासिनो नै जागायहांबाय आरो हांनाया ओमफ्राय आंहा ओंखाम उखैनानै नै बन जादों जागोनसै ओंखाम उखैबा फैगौमानि ओमफ्राय बै हाजो दायो थांगोन जों लासैनो बेयाव एसे बन सन जाना लाग्रोनोसै जानानै लासै थांगोन आरो जोंना माखासे बैथिं दङ हाग्रा गोजा बेयाव जों दा नै थिं थांसै आरो बे जिखिनि हाजोआ अरुणाचल आरो बे अरुणाचल गोजा गासिबो ओमफ्राय नै दैया मा नाम मोनलाय बे दैखौ मा नाम होनो दैखौ धोनसिरि दैया बेनो बरिया नै अन्थाइफोरा दैयाव गिदिर जागोनदां दा खम आरो दैया नै देन्जार गोजों माथो ना दैया नै बादामालि गोजा नै नै दैया दुगैनो ओंखारदों दैया गोथौ माथो नै क्या बात है वाव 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 आइफन लाबोनांगौ ना जोङो ओइ नांलाय जों आइफनसो जोंना बिसोरनि कैमरामैन नै दैया नैयाव बेसो मेन गोथौआ नै बेयावसो हा बिराद फिस्ला नै बेयाव बेनो दैया नै देन्जार गोजोंखा ओमफ्राय हा ओइ बाहाय गेब्लेखाबाय सेस मोना खामसाया ओइ हा
nih hagra gejer-gejer habbodों जों हाजो सेराव मा दाउ थायो हाग्रा गेजेर-गेजेर नै लामायाव बे गोजौआव गाहायाव आइ नै बियो गोदानथारसो नै बियो मैदेर खि माले औवासो दां जानो नैबेजों ओमफ्राय लामा दं नैबेजों इयो ओइ गोजौनिया ए लामा नैबेजों थांसै बा माबासो नांलायो दाउ मा बुस्थु बेबा नुगोनदां गेदेर बुस्थुआ नुगोनदां फिसाबानो दोननो नाङा बे अन्थाइआनो गोजा माथो ना हाजोआव बै बे मैदेर खि बिराद दंलै नै जोंबो नैबेयावबो दं नै लामायाव मैदेर खि नै फुरा बोरायसो ना गोबाव जाबायदां गोरान सप्तासे बारबायदां होमबाबो गारि थांलाय फैलाय मा खालामना होजों दैया दहाय बेखौ बारदोंमोन दा बेजों फैलायबाय जोंनि औ नोंथिं दुगैगासिनो औ नै होद मालाय थब्ल' होनो नागिरदों नामा ओइ नै दुगैगासिनो बेजों बारनोसै जोंहा आयदै उफाय गैया सेन्देल गाखाव लायाबानो गोथौ नामा हा होमबालाय माजोंथो अजोंथ'लाय हा आगे से चलो ओइलाय सिगांसो हागोन ना बैजों बैजोंथ' सिगां माथो नोंसोरना नै दैया बेसे गोथौ नै दङ आरो गेटआव 50 थाखा लायो गारि गंसेयाव फैयोब्ला बेनो जों ओंखायनो थाबायना फैदों जोंना जायगाया बै खनायावसो दङ बेयाव दै लांनो बान्दो बानायदों नै बरियानो ओरै गाहायजों मेन दैमा बोहैलांबाय ओमफ्राय नैबे बोहैलांनाया गामि दै लांबाय आरो दुब्लियाव सोनो बान्दोआ नै बरिया बानायदों बान्दोखौ बरिया गोलावनो नै प्लास्टिक होबोलायना जाबदों नै दै गलाङैनि आरो अन्थाइआ हले महा गिदिर दंलै जायगायाव मोनफैबाय जों नै गिदिंनानै जायगायाव मोनफैनानै बेयाव मोनफैगोन आरो उल्था बेजों दैजों बारनानैसो ओरै हाबैसै आरो बेयाव हालाब्रा बे अन्थाइखौ नै मोसौ खानायनि बिराद मोजां आइडिया ना खुन्थि दोनांगौ ना मानांगौ नै इन्दास मोसौ ओमफ्राय नै एकदम गोसोबायदि लबायजोबनि सेंग्राफोर पार्टिया दे लबायजोबनि मालाबा मोजां अमा जागोन मालिकखौ होनदोंब्रा अमा जाफैनानै बेयाव हांनो हाखाया हांनाय लोगो फिसा जालांजागोन
औसो एवगोन रा अमा आंबा लाबालाय फिसा जायो। नोंसो औवा संसो जाबनो 15 आगस्ट मोनबायना कुरकाजा मोनजा गारमुले रुटिजों गैथा जादों जों रुटिखौ हरनो बेदरखौनो जानो हायाखै आं खेला 15 आगस्टआव अमा बेदरजों रुटि ओरै मेरेबाय ए नोंलाय मानो बाराखै जायाखै रुटिल'सो नै इथिं सासे दं गारिया नै जमानो दे दा थांसिगोन आरो गासिबो ओमफ्राय ओरै सानैसो दंबावो बिसोर फैबानो दा थांसै आरो दा लासैबो जोंबो ओंखारलांसै आरो जाबाय ओंखारबाय थ' गाखोदो जाबाय थांसै ओंखारबोबाय जोङो दा थांनो लासैनो नै बिथिंबो ओरै फैबाय बिसोरबो फैबायसिगोन दा जोंबो लासै लासै थांलांसै आरो